गिबि गिबियावनो आङो बड'सा चेनेलनिसिम धन्यबाद होबाय। नंगौ एप्रिलनि 4 तारिखआवनो जानो गोनांमोन, नाथाय कर'ना भाइरासनि प्रब्लेमनि थाखाय जानो हायाखिसै। दिनै फावसेयै रायजोफ्रा नेनानै दङमोन माब्ला बिटिसिनि बिसायख'थिया जागोन होननानै। दा जिहेतु फोसावबाय 7 तारिखआव उदालगुरि आरो बाक्सायाव जागोन, एबाराव 10 तारिखआव क'क्राझार आरो चिरां जानो थांगासिनो दङ बिसायख'थिया। दा बेवहाय रायजो राजाफ्रा रंजादों। एबारनि जि रोखोमनि मोनसे बारहावा बारदों, बे बारहावा बारनायखौ जों नुनो मोन्दों। रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोन्दों जे गोदान मोनसे सरकार दानो थाखाय बयबो आवगायबोदों। खारन 17 बोसोर बिपिएफनि बेयाव सासन सोलिदोंमोन आरो बावहाय गोबां रायजो राजाफ्रा गोखा गोखै गोदै मोनजानाय बयहाबो एक्सपिरियेन्स दंसै। दा बेनिखायनो मोनसे राजनितिक भाबे मोनसे परिबर्तन लुबैनानै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलआव फैदों। खारन जोङो इउपिपिएल हिसाबै एबार गोबां रायजो राजानो माखासे कमिटमेन्ट होदों जे जोङो सरकार दायोब्ला आनइमप्लयमेन्ट प्रब्लेमनि सायाव जोङो नायगोन, बिनि बादै वमेन एम्पावारनि सायाव जोङो नायगोन, आरो बिनि बादै बे ओनसोलावहाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेरावहाय बे 17 बोसोरावहाय गोबां दावराव दावसि जालांबाय, गावजों गाव अनलायनाय गैला। दा बेनि थाखायनो जों बुंदों जे एबार जोंनि सरकार फैयोबा जाहाथे बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मादाव अनलायनाया फैफिनो, बिनि थाखाय जों खामानि मावगोन। बेनिखायनो गुबुन जातिफ्राबो दिनैहाय जोंनि इउपिपिएल दलाव हाबफैदों, खामानि मावदों, आरो बिथांमोननोबो जोङो इउपिपिएल हिसाबै बिथांमोननो खामानि मावनो थाखाय चान्स होदों, बिबानबो होदों। आरो जायनि थाखाय दिनैहाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा जोंजों हाबफैबाय आरो बिथांमोननो जों खोथा होदों जे एबार जोंनि सरकार जायोबा दिनै राजबंशीनि डेभेलपमेन्ट बर्ड, नेपालिफोरनि डेभेलपमेन्ट बर्ड, बेंगलिफोरनि डेभेलपमेन्ट बर्ड, आदिबासिफोरनि थाखाय डेभेलपमेन्ट बर्ड, जायनि दारै जोङो एक्सट्रा बाजेट हमनानै बिथांमोननो गावबा गाव जाति जनगोष्ठीखौ खामानि मावनो थाखाय चान्स होगोन। बिनि थाखाय जोङो बिथांमोननो प्रमिस खालामदों आरो बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनदों। आरो बिनि बादैबो दिनै हानि खोथा लानानै गोबां राजनितिक पार्टिया इउपिपिएलनि प्रमद बर' बिथांखौ बायदिसिना फोसावदों जे प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल फैयोब्ला हानि पाट्टा मोननाय नङा, बिनिफ्राय अनाबरखौ होखारनाय जागोन, बायदिसिना बाथ्रा बिथांमोनहा फोसावदों। नाथाय रायजो राजाफोरखौ जोङो खिथादों जे प्रमद बर' फैयोबा जोङो हानि पाट्टा होगोन। खारन 17 बोसोर बिपिएफनि दैदेननायाव जे रोखोमनि हानि पाट्टा होनांगौमोन बिथांमोनहा होआखै। दा जोङो जायफ्रा बिनि थागिबि मानसिफोर, बे थागिबि मानसिफोरनो बयनोबो हानि पाट्टा होगोन होननानै जों बुंदों रायजो राजानो। रायजो राजा मोजां मोनदों। दिनैनि तारिखआव बिथांमोनहा बयबो इउपिपिएल दलाव फैनानै खामानि मावगासिनो दं। चन्दन ब्रह्म मिनिस्टार, जोंनि ओनसोलाव बिथांखौ माने हब मिनिस्टारबो होनो, हब मिनिस्टार होनबा बयबो मिथियो। दा बिथाङा माखासे गाज्रि रोखोमनि फोसावबाय थादों जे इउपिपिएलआ 40टा समस्तिनि गेजेराव 9टा समस्तिखौ बिजेपिनो फानबाय प्रमद बर'आ होननानै। आरो बिनि गेजेरावहाय आंनि बे 13 नम्बर चिरां समस्तिखौ बिथाङा बुंबाय थादों जे बेवहाय अफिसियेलि माने मावथि ब्रह्मआ दङमोन केन्डिडेट, दा बे अफिसियेलि बिनि केन्डिडेट नंला, बिजेपिनि केन्डिडेटसो बाव केन्डिडेट, बे रोखोमनि बिथाङा फोसावदों। आरो मोनसे दङ 15 नम्बर काजलगाव समस्ति, 15 नम्बर काजलगाव समस्तिखौबो बिजेपिनो फानबाय होननानै बिथाङा बुंदों। खिन्थु जेरावहाय नोङो बिजेपिनि केन्डिडेटआनो गैया, 15 नम्बर काजलगावआव बिजेपिनि केन्डिडेट गैया, दा केन्डिडेट गैयैखौनो बिथाङा माने बिजेपिनो फानदों होननानै फोसावदों। दा जोबोद दुखु गोनां बाथ्रा। गावस्रा बिजेपिजों एलायन्स दङ बिपिएफआ, जायनि थाखाय दिनैसिम चन्दन ब्रह्मआ मिनिस्टार बिजेपिजों थानानै आसामावहाय। दा गावस्रा एलायन्सआव दङ, खिन्थु बिथांमोना उल्टासो बुंदों जे माने प्रमद बर'आसोलायनो बिजेपिजों रायलायदों, एलायन्स दङ, बायदिसिना फोसावदों बिथांमोना। दा बे फोसावनायखौ रायजो राजा बयबो मिथिगौ। जुदि हिम्मत दङब्ला बिथांमोना, जुदि गावस्रा जुदि बिजेपिजों जुदि गैयाबा मानो मिनिस्टारखौ बिथांमोना रिजाइनेसन होनानै फैयाखै? एथ' हिमन्त बिश्व शर्माया बायदिसिना बुंगासिनो दङ चन्दन ब्रह्मनि एगेन्स्टआव दैजिं फेस्टिभेलाव 15 कौटि थाखा लाबोनानै जादों होननानैबो हिमन्त बिश्व शर्माया राजुवा भाबै मिथिं दावथिङै बुंगासिनो दं। इसिखिनि बुंजानानैबो चन्दन ब्रह्ममोना लाजियाखै। दाबो बिथांमोना बिजेपिजों माने खिबु खिबु खारफानानै सरकार दानो। ओंखायनो जोङो बुंदों जुदि हिम्मत दङब्ला नोंथांमोना जुदि प्रमान होनो हायोबा जे बिजेपिजों इउपिपिएलआ दङ होननानै, नोंथांमोनहा सिगां बै सरकारजों जे दङ बिजेपि सरकारजों आसामाव, बे मिनिस्टारखौ इमिडियेट बिथांमोना हायोब्ला रिजाइनेसन होदों। जों चेलेन्ज खालामदों। बिजेपिजों जोंहा जेबो गैया। बिथाङा मोनसे मिटिङाव बुंदों, आं नुदों जे नांगोला बे दानि मडार्न जुगाव जेबो खामानि गैला, नांगोलजों जों खामानि मावनो हाला, गतिके ट्रेक्टरजोंसो
मावोब्ला जों बांसिन खामानि मावनो हायो बे बाथ्राखौ बुंदों खिन्थु बिथाङा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगौ होननानैथ' बुङाखै बिथाङा ट्रेक्टरजों मावोब्ला बांसिन मावनो हायो मडार्न जुग बेखौसो बिथाङा बुंदों आं बेखौसो नुदों निश्चय आं बुंगोन रायजो राजाखौ जे 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि जिथु दैदेननाय BPF सरकार बेखौ नायबाय एबार 5 बोसोरनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारखौ बिथांमोना भट होनानै खामानि मावनायनि स्कपखौ होनांगौ खारन जोङो गोबां प्रतिश्रुति होदों बे ओनसोलावहाय सान्थि लाबोनाय बिनि बादैबो दिनै BTR सुक्ति जादों बावहाय NDFB-नि जिथु मोनब्रै गट बिथांमोना बे सुक्तियाव साक्कार खालामदों आरो दिनैहाय सुक्ति साक्कार खालामनायनि उनावहाय बिथांमोना हाथियारबो गथायबाय सरकारनो दा बिथांमोननि रिहेबिलिटेसननि बाथ्रा दङ आरो BTR-नि जिथु मोजां मोजां सुक्ति NIT नेरिम सेन्ट्रेल इउनिभार्सिटि केन्सार इन्स्टिटिउट नार्सिं पारामेडिकेल रेलवे कच फेक्टरि नैबेफोरखौ जुदि जों खामानि मावनांगौबा हाग्रामा महिलारियाथ' इतिमध्य बुंखाबाय जे BTR सुक्तिखौ आं मावफुङा होननानै आरो BTR सुक्तियाव जेबो गैया होननानै दा गतिके BTR सुक्तिखौ बिथाङा मावनाय नङा नंखायनो प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारखौ दानांगौ आरो गासिबो दफाफोरखौ जोङो जाहाथे मावनो हायो बिनि थाखाय जोंखौ रायजो राजाफ्रा बिसासाव लानानै भट होनांगौ बेखिनिखौ आं रायजो राजाखौ खावलायबाय थांनाय बाराव आं 12,500 भट मोनदोंमोन एबारावहाय आङो 30,000 भट मोननायनि मोनसे पिक्सारखौ नुबाय थादों इतिमध्य 26,500 आङो मोनबाय होननानै भट कमिटिनि जायफोर नेताफोर दं बिथांमोना आंनो इनफर्म होदों आरोबाव 10 तारिखसिमाव आरोबाव आं मोनदेरबावगोन गतिके 30,000 भट मोननाया एबार खाथां थेंक इउ